बर' मिउजिक भिडिअ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। सिख्रि सिख्ला फिल्म प्रडाक्शननि बेनाराव फैगासिनो दं गोदान मिउजिक भिडिअ। फावखुंग्रि मनालिसा हाज'वारि आरो फावखुंगुर सानि ब्रह्मनि फाव खालामनायाव नोंथांमोननि थाखाय फैगासिनो दं गोदान मिउजिक भिडिअ। फिखुंगुर हाज'वारिनि दिहुननायाव सिख्रि सिख्ला फिल्म प्रडाक्शननि बेनाराव गोसो आंनि रमान्टिक मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना थाबैनो नुनो मोनसिगोन। बे मिउजिक भिडिअनि शुटिंखौ दासान्दि दाब दाब जायगाफोराव खालामगासिनो दं होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि गोदानै दिहुननो लानाय बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ सिख्रि सिख्ला फिल्म प्रडाक्शननि बिगोमा फिखुंगुर हाज'वारियानो लिरदों आरो देंखो होदों। लोगोसे मेथाइखौ रोजाबदों पुर्णिमा आरो तरुण बिथांमोना। 1 सप्ताहनि गेजेरावनो नुजानो गोनां बे मिउजिक भिडिअआ रायजो राजाफोरनिफ्राय अनसायनाय मोननो हागोनखौ मिजिंथिनाय फोरमायदों दिहुनगिरि फिखुंगुर हाज'वारि आरो फावखुंग्रि मनालिसा हाज'वारिया। मिउजिकआथ' टाइटेला जागोन गोसो आंनि। मिउजिकनि लिरिक्स आरो टिउनाथ' आंनिनो जाहैबाय। बेयो आंनि 5थि लिरिक्स आरो टिउन। मेथाइखौ रोजाबदों तरुण ओमफ्राय पुर्णिमा। देंखोनि माबाया जाहैबाय मिउजिकखौ होदों मिउजिक डिरेक्टरा सोरांसा बसुमतारी। सिगाङाव जेरखम नायनानै नोंथांमोना रायजोफ्रा बोजबदों बेबायदिनो बोजबदो। बयनिसिमबो खावलायनाय थाबाय गुरैयै। माब्लासिमाव रिलिज? रिलिजआथ' नेक्स्ट उइकआवनो होनाय जागोन। ओमफ्राय फावखुंग्रियाव दं जाहैबाय जोंहा दानि मुंदांखा मनालिसा बयबो मिथिखायो। ओमफ्राय फावखुंगुराव दं जाहैबाय नै फंबाय माबा सानि। बेनोसै। बबे लकेसनाव लानाय जादों? लकेसना बङाइगाव लादों माखासे, ओमफ्राय गौराङाव लादों माखासे, ओमफ्राय नैबे बाथौ मन्दिराव, ओमफ्राय दा मोननैसो ओमफ्राय खाथि खाला लानाय जायगा लाबावगोन आरो। ओमफ्रायो माबानि प्रडाक्शननि नामाथ' जाहैबाय सिख्रि सिख्ला फिल्म प्रडाक्शन। सिगाङाव जेरखम अनसायदों बेबायदिनो अनसायदो रायजो राजाफोर दे। आं दा आंनिनो फावखुंग्रि मनालिसाखौ बुंनो थाखाय एसे गुरैयै खावलायनाय जाबाय आरो। अननानै बुंदो। गिबियावनो नायगिरि बिथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ आङो जासिहरबाय। दायो आङो दादानि प्रडाक्शनाव जे सिख्रि सिख्ला फिल्म प्रडाक्शन बेवहाय आङो फार्स्ट टाइम रल खालामनो मोन्दों, माने एलबाम गानो मोन्दों आरो जोबोर गोजोननाय मोन्दों। गानाबो जोबोर मोजां, माने टिउनिंनिफ्राय लानानै लिरिक्स एन्ड अल गासिबो मोजाङानो मिलौदो गारांजों दादा तरुण ओमफ्राय आब' पुर्णिमा मोनहा खनदों। एन्ड बेयाव गानानै आङो बिराद गोजोननाय मोन्दों। दायो आसा खालामो नोंथांमोना दा जोङो खालामखांनायनि उनाव नोंथांमोना जोंखौ सापर्ट खालामगोन होननानै। रमान्टिक नामा मेथाइ? औ रमान्टिक। रायजो राजा गासिबो अनसायगोन। आंबो आदानियाव एबार फार्स्ट टाइम गादों। आदानि प्रडाक्शनाव रायजो राजा अनसायगोन होननानै मिजिंथियो। थेंक इउ।